गंसेफोरानो जानाय नङामोन खोमा आंनि फिसाखौ गंथाम थुबाय थुखांनायनि उनावसो बिसोरो भेक्सिनबो थुबाय होननानै बुंदों आंथ' थुयैनि सिगां बेबायदि खिथायाखैमोन। जों बेबायदि केस बिलाइखौहाय थाना बुंहोयो साफा साफा गांफा गांफा लिरनानै अब्लासो पुलिस डिपार्टमेन्टनि मानसियाबो एक्सन लानो गोनां जागोन। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनजों फिन लोगो मोनफिनबावबाय। आङो नैबे भिडिअखौ बानायदों जाहैबाय हरनि 11टा। आङो बे भिडिअखौ नुदोंमोन दहाय 7टा ना 8टा समावहाय नुदोंमोन बे भिडिअखौ। नाथाय आङो बे भिडिअखौ नुनानै रागा जोंनानै थानो हायैयावहाय आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मानोना 7 मासनि गथ' 7 मासनिल' गथ', मानोना बे गथ'खौहाय थिथिना पलिअ दौनो लांनाय समावहाय भेक्सिन थुनानैहाय बे गथ'नि जिउखौ खहा खालामदों डक्टर आरो नार्सफ्रा। बबे जायगायाव ट्रेनिं लानानै फैया, बबे जायगायाव सोलोंनानै फैया सासे 7 मासनि गथ'खौहाय गंथाम बिजि थुनाय। आं बे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि रागा जोंदों, नोंथांमोनाबो रागा जोंगोन, नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै ला। मैयाहाय आसाफोराहाय मा होनो 11टा समायाव आंनि फिसाखौ टिटि बिजि थुनो लेंहरदोंमोन। ओमफ्राय आं लांदोंमोन बिजि थुनो। दाना बिजिखौ गंथाम थुदों बिसोरो, आगदाथिं मोनसे आथिं फारनैयावबो, ओमफ्राय मुलि मोननै दौदों। ओमफ्राय दिनैहाय आंनि आखायाव फारसेयाव, आगदाथिंजाय आथिङाव फारनैयाव। ओमफ्राय दिनैहाय आंनि फिसाया जिउ गोमाबाय। बिदिनो आंनि 7 मास रानि। ओरैनो नियम बायदि गंबेसे बिजि थुनांगौमोन? नियम बायदिथ' मास गंसेफोरानो जानाय नङामोन खोमा आंनि फिसाखौ गंथाम थुबाय थुखांनायनि उनावसो बिसोरो भेक्सिनबो थुबाय होननानै बुंदों आंथ' थुयैनि सिगां बेबायदि खिथायाखैमोन। थुखांनानैसो मिथिबाय। बिदिनो 11:30 जाबायमोन। रुंसारि माब्ला जाखो? फैनाया माला? बिदिनो 12टासो समाय जाबायमोन खोमा। दहाय साननि 12टा। नङा, खबर होनानै आंखौ लेंहरबाय। ओमफ्राय बेनिफ्राय बिजिखौ खंथाम थुबाय, गंथाम थुनायनि उनावसो बुंबाय माबा भेक्सिनबो थुदों होननानै। औ, केसथ' होगोन। औ, होखाबायानोखा। आंनो सरकारनिफ्राय हाजासे सहायनांगोन, मानोना आं आंनि फिसाखौ खोमानांबाय। जाम्फै बारनाय। हाबाया बेसे गोबाव सम? हाबाया 1 इयार बारबाय। बेनो नेवथोन फिसाजोमोन? बेनो। बे गोमानायनि थाखाय नोंथाङा दुखु खालामो? औ, खालामो। मानोना आंनि बेनो फार्स्ट फिसा। नोंथांनि नेवथोन फिसाजोनि रुंसारि सोरगोआरि जिउनि थाखाय इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामो? औ, खालामो। बेनि सोमोन्दै मा दुखु फोरमायनो लुबैयो? दा आंना दुखुआ बेनोदि बिदिथ' बिजियाथ' गंथाम जाया, 7 मास गथ'नि बिजियाथ' गंथाम जाया, जानायाबो मोननै पलिअ'आ। नियम बायदि गंबेसे बिजि थुनांगौ? नियम बायदियावथ' गंनैल'सो थुयोबा, गंनैल'सो। सानसेयावनो खनसेयावनो। आंथ' केसआ बेनोदि आंनि फिसाजोखौ जाय थुदों भेक्सिन माने बे टिकाखौ बिनि सायाव एक्सन लानाय जागोन। आसाया थुनायमोन ना नार्सआ थुनायमोन? आंथ' बेखौ होननो रोंला। आंनि हिनजावासो लानानै थांदोंमोन नालाय फिसाजोखौ। आंथ' गारि सालायग्रा मानसि। नोंथांनि गामिया? आंनि गामिया जाम्फै बारनाय, क'क्राझार जाम्फै बारनाय। हो? जाखांगोरा ब्रह्म। सोर डक्टरमोन, बबेनि डक्टरमोन 7 मासनि गथ'खौहाय गंथाम बिजि थुग्रायालाय? आंनि बायदिब्ला बे 7 मासनि गथ'खौ भेक्सिन थुनानै फोथैनायनि थाखाय जोङो बयबो रायजो राजाफ्रानो गांफा गांफा केस बिलाइ लिरनानैहाय थानायाव गथायनांगौ। एक्सन लायोना लाया नायथारनि सरकारखौ। बेबायदिब्लासो जेब्ला जोङो बेबायदि केस बिलाइखौहाय थाना बुंहोयो साफा साफा गांफा गांफा लिरनानै, अब्लासो पुलिस डिपार्टमेन्टनि मानसियाबो एक्सन लानो गोनां जागोन। आङो बयखौबो खावलायो बेफोरबायदि खालामनायनि सायावहाय बयबो भिडिअ खालामनांगौ आरो राव थिखोनांगौ। माने आं बे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि रागा जोंदों, ओरैबायदि थानो हायै बायदि रागा जोंदों आङो। ओंखायनो आं नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों। आंखौ सोर मा बुङो सोर मा बुङा आं जेबो फाजाया, नाथाय आं नैबे भिडिअनि सायावहाय ओरैबायदि रागा जोंदों। नोंथांमोना रागा जोंगोन ना जोङा आं जेबो मिथिया, नाथाय बे
जाथाया जादों जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाम्फै बारै होनो गामिनि नामा जाम्फै बारै होननानै बुंदों आङो बे निउसखौहाय कालेक्ट खालामनाय जादों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ ससियेल मिडियायावहाय नाथाय बेफोरनिफ्राय जोङो बयबो सांग्रां जानांगौ बयबो सांग्रां जा आङो ओरैबायदिसो सानबाय 2016 ना 17आवहाय स्कुलैहाय गथ'फोरखौ बिजि थुनो फैदोंमोन नाथाय रावबो गार्जेनफ्रा गथ'फोरखौ बिजि खालामनो होआखै बै बिजि खालामनो होनाया समा नै दासो चान्स मोनबाय बायदि मोनदों आङो आन्दासाव बिदिसो बुंनांगौ जाबाय आरो न'खरनि पारमिसन गैयाग्रा नोंथांमोना बोरै भेक्सिन थुनो हाखो गथ'खौ 7 मासनि गथ'खौ आरो नों बबे जायगायाव डक्टरनि ट्रेनिं लानानै फैया बेनि फिननायखौ हो आरो सरकारा बे गथ'नि जिउ खहा जानायनि सोलाय थोजासे बेनो सुफुंनानै होनांगोन नोंथांमोनाथ' मबाइलफ्राव बायदि सोरबा भेक्सिन लानानै थैयोब्ला 58 crore मोनगोन 70 crore मोनगोन न'खराव होदो बे गथ'नो 78 crore होदो बे गथ'नो दानिया साला मेलेम गैयि डक्टरफोर सालाखौ सोर दङ बे डक्टरफोरखौ आं नायनो लुबैदों बे डक्टरफोरनि महरखौ बे नार्सफोरनि महरखौ नायनो लुबैदों आङो माबायदि नार्सफोर माबायदि डक्टरफोर बिसोरो सासे 7 मासनि गथ'खौ भेक्सिन थुनो हालायनाय माबायदि डक्टरफोर बिसोरलाय जोङो गावनि गथ'खौ लोमजायोब्ला जोङो डक्टरनाव लाङो नाथाय दा मा सोलिखो उल्था जोङो लोमजाब्लाबो जोङो मेगनजों नायनानै गावनि फिसाखौ सिथार डक्टरनाव लांब्लानो थैयो गथ'फ्रा मारै जाखो उल्था जोंनि फिसाखौ जों बयबो लाङो डक्टरनाव लोमजायोब्ला नाथाय एसे गरम मोनब्लानो गामियारि डक्टरफ्रा बिजि थुवा गोरलैफोरखौ मुलि जानायल' हरगोन मिथिबायना नाथाय बे डक्टरा बबेयाव ट्रेनिं लानानै फैखो बबेयाव सोलोंनानै फैखो बे नार्सफ्रा बबेयाव सोलोंनानै फैखो बे गथ'खौ भेक्सिन थुनानै फोथैनो हालायनाय आङो भिडिअखौ दिनैहाय बारा गोबाव खालामनो गोसो गैया गोनां जायोब्ला भिडिअखौ खालामबावगोन आरो बेनि सायावहाय बयबो खालामनांगौ बयबो दाबि खालामनांगौ बियो जोबोद इनाय जादों सासे उन्दै गथ'खौ गंथाम बिजि होनानैहाय जिउ खहा खालामनाया बियो जोबोद इनाय जादों आङो बेखौ जोबथा रागा जोंदों आङो बे भिडिअखौ आङो रागा जोंनानैसो बानायनाय जादों दै आरो बिनि सायाव सरकारा जिनाखि गावसोर खुगा फेहेरनानै लादोंमोन जायहा भेक्सिन लानानैहाय जिउ खहा जायो बिनिहा 60-70 crore न'खराव मोनगोन होननानै आरो बे मोन्थायखौहाय बे गथ'नि न'खरा मोनथारनांगौ आंनिफ्राय बेनो जोबथारनायाव आरो गोनां जायोब्ला आङो भिडिअ लाबोबावगोन आरो नोंथांमोना जाय इउटुबारफ्रा बेफोरबायदि हारिनि अलखनाव जाथिनि अलखनाव हाबमाना नोंथांमोनाबो हाबनांगौ ओरैनो इउटुबार जायाखै मिथिबायना इउटुबार जाब्लायब्ला रावखौबो गिनाङा बेखौ आं गोख्रों रावजों थिखोहरदों आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो हारिनि नोजोरखौ नायनानै हारिनि गुबुंले जालांनाय नायबिजिरनानै नोंथांमोनाबो राव थिखोनांगौ नोंथांमोना दुखु मोनोना रागा जोङो आं बिनि सायाव जेबो बुंनांगौ गैया नाथाय बे भिडिअखौ आङो रागा जोंनानैसो आं बानायनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थाखाबाय गथ'आखौ हिनजावसा होननानै बुंदोंमोन बे सासे 7 मासनि गथ'खौहाय गंथाम बिजि होनानै बुथारनायनि थाखाय आङो रागा जोंनानैहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों थानो हायाखै नाथाय आंनि माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअआबो मोजां क्लियारिटि जायाखिसै हरनि 11टा